हाय लोगोफोर खुलुमबाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोनजों फैलायबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आंजों लोगोसे लोगोफोर जोंनि गामि खाथिनि साहा बागान दं मोनसे बिराद मोजां बेरायनाय बेलासियाव बेयावनो थांगोन आरो नोंथांमोनाबो नायलांदो नैबे आर्मि केम्प जोंनि गामि खाथियाव थायो आरोना बिसोरो फरेस्ट आर्मि केम्प लोगोफोर बियो नेशनेल हाइवे जोंनिथिंजायनि थांगासिनो लोगोफोर साहा बागान बेरायनो बेलासिनि एसे थान्दा बेरायनोसै थिंजायनि लामाखौ नायदो एसे मोजां नुयोना भिउखौ बेलासिबायना सोमखोर नुदो नोंथांमोनहा सोरबा बे लामाजों फैफेरखांबायबा कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन लोगोफोर साहा बागान बायदिथारसै नोंथांमोनहा नायदो बावनो बेरायनो फैबाय आरो दसे जोंनि गामिनि साहा बागान नै लोगोफोर नायदो साहा बागाना जों सफैबाय नायदो साहा बागानाव बेरायनोसै दखानाव मेथाइ लानोसै आरो लोगोफोर न'आव जाहैनोसै मेथाइ पेकेटनि लोगोखौ लायनो थिनहरदों आङो मेथाइ लांसै न'आव जाहैनोसै जों दहाय ओरैथिंजाय बेरायदोंमोन नैबे लामाजों लोगोफोर आं मोनसे दखानाव हाबफैदों आरो ना मोनसे बुस्थु फिसा लांफानो नागिरदों लोगोफोर बिदिब्ला आं भिडिअखौ बावनो फोजोबनोसै
आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट, साबस्क्राइब खालामलां लोगोफोर। बांसिनानो आंनि भिडिअखौ नायनानैल' थाङो, साबस्क्राइब खालामलाङा। लोगोफोर साबस्क्राइब खालामना होदो, सापर्ट खालामना होदो आरोना अननानै। बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ बयनिसिमबो। लाभ इउ।